Hi viewers, welcome back to my channel. गासैबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान vlog लानानै फैलायबाय। नायलांदो। लासै गाखो। बिशालाव फैदों नै जोंहा। सानैजों। रुबा गोलैगोन। गन्थंआ माबादोंबा एसे टाइट जादोंबा ओरै बोलानानै ला। रुबा र' थाथ'दो आं मेंबाय. Oh, I can't. I'm so tired. I said wait for me. गावनि जाग्रा अबेयाव दङ बेयावसो गाखोग्रोनोबाय. फार्स्टआवनो आहा गाखोनो हालायलांला. जा मेंखाबाय आङो आययै. आरे मेंबाय आं थौरै. मा नांगौमोन? फै दा नङा दा लांगोन फै बेयावबो दं बाबा. बेयावबो दङ होनदोंना? नै बे सिङाव दंना हनै. केचाप दंखायोना बाबा? औ ओमफ्राय बाबाया केचाप लाबोनो होनदों. मेगिया नायदो माखौ लायो? नै आङो माबाखौसो लासै. Which one? Not this one. This one? Yes. Not this one, brown. Yeah. This one. बेयाव लादो बास्केटाव सोहरदो आंनाव. र' वाटार बथल फाननो. Also, you know? लादो. It's too big. It's 30,005. No. Which one you want to take? And This then- one or what? No. We're taking this stuff. And on this, we're taking that license. So, the light. Where is Dali? In here. And orange. Orange is my favorite color. Orange. Which one? 86, 90. Ito lang sinama. Yeah, where did we take this one? Ro. Maybe this one. That is your 86. There, let me see. Ay baba. Ang like it na. Kulan sina? Look, read the spelling. Mali dong ni bonay. School ako nung ko pray ra kimla. ULSES. What's that? I'm gonna put it here. Pulses. Pulses. Daddy. Okay. Hand wash. Look, he said orange. Orange ko na nga ni baba. Kulan sina. Green I like. No need. Fine. I'll take this pink color. No, green is better. Put that away. Put that away. No. Yes. Put that away. Detul dia. Adi ang akit kena halas. Aduh. Here. Maba sini gaya nama thai. Sini. Sini. दा लाखांबाय जोङो लानानै ओंखारबाय टट'जों ससे गाखोबाय आरोना मानो होनबा दाउ बेदर लाखानांगौ नालाय नै दाउआ बेनिफ्राय लानोसै खोदोमखलानिफ्राय खर'खौ दानस' दे
ओंखायनो टट'जों फैबाय आरोना जों ससेखौ मोनामदों दा होफिनसै मोनामदों थुखैखांबाय नै ओमफ्राय जों सफै ओंखाम जाखांबाय दुगैखांबाय दानिया रेस्ट खालामसै आरोना ओमफ्राय नै गस्ला माबाबावनांगौ दङ सोबावनांगौ दङ दाख्लै बाबानि गस्ला बिहरनाया बियो सफैजोब्बाय आरोना नै H&Mनि नै एलाय दहाय दुगैखांनानै गाननो लुगैनाया हालामोन बेखौनो थारमाने बेयो 5टा सेट आरोना ओमफ्राय कालारफ्रा जाहैबाय मा कालार दं आं देखायनो आरोना नैबे मोनसे आं दहायसो सान्दुं दुंनायखाय दिनैसो सुदों आरो बेखौ एलाय गासिबो प्लेन आरोना ओमफ्राय कालाराल'सो आलदा आलदा एलाय ओमफ्राय नैबेयो इसोरथ' माखासे कालारा दंखायो बादि ओमफ्राय नैबे गैफेरा आरोना नै गासिबो प्लेनानो बे बाबानि बादिसोना औ नैबे मामिनि बादि वाइट कालारा लंपेन्टना नै ओमफ्राय माखासे हाफ पेन्टबो बिहरदों आरोना दाथ' गोलोम बोथोराव नांगौ नै बेहा 3टा सेट नैबे मोनसे ओमफ्राय मोनसे कालारा नै बै गस्ला बादि बेबो H&Mनिनो नै ओमफ्राय बिसोरनो बे बुजायानो H&M ब्रेन्डनि नामा H&M गाननो लुगैनाया हाबावलामोन होमबा आंनि दिनैनि ब्लगा बेनो जाहैबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन आं जा मेंनाय मोनबाय आरोना दसे रेस्ट लानोसै आङो बेजों माबायाव लांफाबाथाय हारसिंबाथाय जि माबा जायो आरोना दहाय बिशालावथ' ओरैबा ओरै बांद्राय खेब मोनासै आङो ओरै खारलाय बेजों खारफानांगौ जायो हारसिंसो थांनाय नालाय ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ हमथाबायनानैनो माबा जायो आरोना जिनो खेबनो मोनाखै आरोना बांद्राय ओमफ्राय दा आङो मेंबाय आरोना बेनि थाखायनो दसे उन्दुनोसै आङो थेंक इउ फर वाचिं आंखौ बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान Thank you for watching our channel. Please like मा होनोमोनलाय Please like ओमफ्राय and share and subscribe our channel. होमबा दे आं रेस्ट लानोसै बेयावनो फोजोबबाय आङो